गुबुन सरकारा गान्जा ड्राग्स जौ फाननाय बेफोरबायदि फालांगिखौ बन्द खालामो, बेफोरबायदि मार्केटखौ बन्द खालामो, बेफोरबायदि बाजारखौ बन्द खालामो। नाथाय बिजेपि सरकार आरो बिटिआर सरकारा मा खालामदों मिथिदोंना रायजोफोर? मोसौ बाजार बन्द खालामदों। मोसौ बाजार जाय जुनारखौ फिसिनानै जोङो न'खर सलायबोयो, गथ' गथायखौ फोरोंबोयो, मोजां सोलोंथाइ होनो सानो, जि बुस्थुजों जोङो मिजिं थिनानै दोनदों बै बुस्थुनि बाजारखौनो बन्द खालामना होदों। दिनैनि दिनाव अब्ला मा जागोन? दिनैनि दिनाव मोसौ बाजार बन्द खालामनाय माने जों किसुमान नों आं गैयै न'खरा गोरिबनि सायाव गोरिब जासिनो लांनाय बे लामाया खाट्टां बा सियर जानानै फैगासिनो दङ। दिनै बिथांमोना मोसौ बाजार बन्द खालामनानै नों आं गैयै मानसिनो मा हरनो सानखो? मा हरनो सानखो? आंहा न'खराव गैया, गथ' फोरोंनांगौमोन होननानै दिनै बिथांमोननि खाथियाव थांनानै जोङो आथिं हमहैबा बिथांमोना जोंखौ नाहरगोन नामा? अनसुंथाइ हरगोन नामा? बे हरा। लोगोफोर दिनै निस्सय आङो बे बेलासि समाव नोंथांमोनजों सावरायफिननो थाखाय फिन खेब मानि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना आं सिगाङाव बुंनाय बाथ्रायावनो एसेबाबो हमनो हाबाय आरो मिथिबाय। नोंथांमोना आं बिनि भिडिअखौ देखायनो थांगासिनो दं लासैनो। नोंथांमोना जोबजासिम जाहाथे आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायगोन होननानै आं नोंथांमोनखौ आखाइ खबजों रिकुवेस्ट खालामहरो। आरो जायफोर अननानै आंनि चेनेलाव गोदानै फैदों बे बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो, लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ दाबायना लायो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनाया नोंथांनिसिम अरायसम मोनहैयो आरो नोंथांमोनजों अरायसम आं बेफोरबायदिनो मोजां गाज्रि खोथा बाथ्राफोरखौ सावरायलायबाय थानो हायो आरो जोङो इसोरनि अननायाव अरायसम मोजाङै मोजां थायो, बेफोरबायदिनो जों अरायसम नुलायबाय थायो। बेखौनो आं आसा खालामनानै दिनैनि मेन टपिकआव आग बारायलांनो सानबाय। लोगोफोर मेन टपिकआ जाहैबाय जोंहा बिटिआर सरकारा अर्थात बिजेपि सरकारा बिसोर मोननैजों मोनसेयानो नङा होमबा एलायन्स जानानै दङ। बिथांमोना मानि खारनाव मोसौ बाजारखौ बन्द खालामखो? मोसौ बाजारखौ बिथांमोना मानि खारनाव बन्द खालामखो? मोसौ बाजार बन्द खालामनाय माने जों नों आं गैयै गोरिबफ्रा हालिसे मोसौ बायनानै दोनदोंमोन फिसाखौ फोरोंलांनो थाखाय, न'खरखौ सलायलांनो थाखाय, बे गथ'नो फरायनायाव साइकेल गैयै उसुबिदायाव साइकेल बायना होनो थाखाय, जोङो लेखा गैयै उसुबिदायाव लेखा बायना होनो थाखाय जोङो बै मोसौखौ 10,000सिम टारगेट खालामनानै फिना दोन्दोंमोन। अर्थात 20,000सिम टारगेट खालामनानै जों फिना दोनोमोन। जेन'बा ना 20,000 मोननांगौ मोसौखौ जोङो दिनैनि दिनाव 8,000, 10,000 बा 12,000 फाननांगौ जायोब्ला जोंनो 8,000 राङा बहा गोमानानै थांखो? सोर लांगोन बे 8,000खौ? बे 8,000 निस्सय बिटिआर सरकारनाव हाबहैगोन बा बिजेपि सरकारनाव हाबहैगोन। बिथांमोना दिनै मोसौ फाननायनिफ्राय टेक्सखौ थोंजोङै बिनो हायाखै, बेखायनो बिथांमोना बे राहा लामाखौ लादों। मानो होनोबा दिनैनि दिनाव जायफोरा 10 हाल मोसौ दङ बे बिथांमोना मोसौ फानग्लुंनानै बिथांमोननि खोथाखौ खोनानानै मोसौखौ फानग्लुंनानै जाहाथे बिथांमोनाव टेक्सआ ज्राव ज्राव मोनहैयो, बे राहा लामाखौसो बिथांमोना लादों। आरो बिटिआर सरकार अर्थात बिजेपि सरकारा माब्रैबा आखायाव थाखा फुन्जि जमा जाफैगोन बिनि सिमांखौ बिथांमोना सुजुनानै दिनैनि दिनाव मोसौ फाननाय बेफारखौ बन्द खालामदों बा मोसौ बाजारखौ बन्द खालामना होदों। बिनि अनगा जेबो जानो हाया बिथांमोननि बन्द खालामनायनि टारगेटआ। दिनै साननानै नाय, गोबां गोरिब गुन्द्रा दङ, गोबां मानसिया मोसौजों हाल मावनानै जायो, गोबां मानसिया मोसौ बेफार मावनानै जायो, गोबां मानसिया मोसौ बाजाराव मोसौ फाननानै जायो, मोसौ बाजारनिफ्राय मोसौ बायना लाबोयो, गथ' गथायखौ फोरोंनो बे मोसौखौ जोङो फिसायाव 3,000, 5,000 जों बायना लाबोनानै जोङो 10,000सिम जोङो खालामनानै फाननो सानो। अब्ला बेखौबो जुदि बन्द खालामना होयोब्ला जोङो गोरिब फिसाफ्रा बबेयाव मोसौ फाननानै जाबावनांगौ जाखो? माब्रैहाय जोङो गथ'फोरखौ फोरोंबावनांगौ जाखो? ना नोंथांमोना निस्सय बुजि मोनगोन। जोंहा बुरि बैसोनि अर्थात जोंनि आबै आबौमोन समान बैसोनि मानसिफ्रा मा बुंदों बे मोसौ बाजार बन्द खालामनायनि सोमोन्दै नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायनानै बुजिगोन होननानै आं आसा खालामबाय। अब्ला आङो नोंथांमोननो भिडिअखौ होग्रोदिनि, नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। सरकारखौ गोदान नांगौ। सरकारा बिराद सान्थिबो संसार जानाय, रायजो जानाय। दा जोङो देहायाव फिसा जाबाबो मोसौ मासे फाननो मोनला। 20,000नि मोसौखौ 10,000नि हरनांगौ जोङो। जों फिसिनाय मोसौखौ फाननो मोनाबा मा हरथार सरकार बेलाय? जों मोजां मोनला। जों हाग्रामा सरकारखौनो सरकार बानायनानै जों आलो गोजोनै रायजो जानोसै। लामा सरक होदों, रावबो हराखै। सोरबा होदों? नुदों दा दायो निस्सय बयबाबो बुजि मोनदों जायनि खारनाव दिनै बिटिआर सरकारखौ मोजां मोना बा इउपिपिएल सरकारखौ मोजां मोना होननानै हाग्रामा महिलारिखौनो सरकाराव लाबोफिननांगौ होननानै दिनैनि दिनाव मानो बुंदों मानसिफ्रा? बेखौ हमनो हादों ना हायाखै? जों बुंब्ला दाय जायो। नोंथांमोना जायफोर इउपिपिएलआव सिथाबनानै दङ बे बिथांमोना जोङो बुंब्ला दाय जायो। जोङो बेफोरखौसो बुङो जाहाथे रावबो रायजो राजाफ्रा दुखु दा मोनथों प्रमद बर' सारखौ बेफोरबायदि मोजां खामानि मावलां, बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ दा मावथों, जाहाथे जोंबो लुगैयो प्रमद बर' सारानो सरकाराव थाबाय थाथों, अर्थात मोजां महरै थाबाय थाथों, जोंबो बेखौ हास्थायो। बर'फोरनि
जेंनाफोरखौ फोजोबना होदों दिनैनि दिनाव बेफोरबायदि गोरिब गुन्द्रा राङै आइमोनजों समान बा आबैमोनजों समान बैसोनि मानसिफ्रा मानि खारनाव दिनैनि दिनाव रागा जोंदों हा दिनैनि दिनाव मानो रागा जोंदों नोंथांमोना निस्सय बुजि मोनदों नोंथांमोनाबो साननानै मोनदों नोंथांमोना दिनै मोसौ हालिसे बाजाराव फिसाफोरनो साइकेल गंसे नांगौनि थाखाय बा गस्ला पेन नांगौनि थाखाय स्कुलनि ड्रेस नांगौनि थाखाय दिनै बाजाराव आङो बे मोसौखौ आं 10,000 थाखानि फानहैगोन होननानै नोंथाङा टारगेट लानाय मोसौखौ नोंथाङा बाजाराव लांनाय लोगो लोगो 5,000ल' मोनोब्ला नोंथाङा गोजोननाय मोनगोन नामा नोंथांनि गोरबोआव गोजोन फैगोन नामा नोंथांनि गोसोआवबोथ' निस्सय दुखु मोनगोन मोसौ बाजारखौ बन्द' खालामनानै गाज्रि जामारबाय होननानै अब्ला दिनै जोङो बे मोसौखौ फाननानै 10,000 टारगेट लानानै गथ'नो जोङो 7,000नि साइकेल बायगोन 2,000नि जोङो बिदिनो गाननाय जोमनाय बायनो हागोन लोगोसे लेखा सिखा नांगौब्ला बायनो हागोन जों 2,000नि 9,000 थांबाय टारगेटआ 9,000 थांबाय 1,000नि जोङो बाजार खालामनानै जानोसै होननानै जों टारगेट थायो बयहाबो दिनैनि दिनाव बे टारगेटखौबो जुदि धंस खालामना होयोब्ला फैमाल खालामना होयोब्ला सोर बर' सुबुङा रागा जोङालासिनो थानो सोर बर'फ्रा दुखु मोनालासिनो थानो दिनै जोङो निस्सय बुजि मोनदों प्रमद बर' सारा बा अर्थात बिटिआर सरकारा बे खामानिखौ मावनो ना मावाखै बिजेपि सरकारा मावहरदों बिथांखौ बिजेपि सरकारा बिथोन हरदों बिनि खारनाव दिनै बे हाबाफारिखौ प्रमद बर' सारा अर्थात बिटिआर सरकार सारा मावनो गोनां जादों अब्ला जोङो बिजेपि सरकारजों सिथाबनानै थानाया मोजां ना गाज्रि बिनि खोथाखौ हरदो नोंथांमोना नंगौ बिटिआरखौ बिजेपि सरकारानो एकर्ड खालामनानै होदों बिनि थाखाय जोङो बिटिआर सरकारखौ गोजोननाय जासियो नाथाय दिनै जोंनि बर'फोरनि सायाव माबायदि इनाय उदखारि खालामगासिनो दङ साजों नङा सिंजों माबायदि धंस खालामहरनो नाजागासिनो दङ बेखौ सोरबा हमदांनो हादोंना सोरबा नुदोंना नुदों निस्सय मिथिदों खोनादों नाथाय हायाखै बुंनो हायाखै खुगाखौ हरदों जोंनो बुंनो थाखाय नाथाय बबा खालामना लाजोबदों मानसिफ्रा मानि खारनाव होनोबा जोंखौ बुंदों सोरबा हाग्रामानि संख्रि जाग्रा सोरबा हाग्रामानि दालालि होननानै जों बेबायदि रावनिबो सोरबा संख्रि जानानै थाग्रा नङा गाबोन जुदि बिपिएफ सरकारा देरहाफिननानै माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला जों बिपिएफ सरकारखौबो खुथार बेबायदिनो रायबाय थागोन आरो बुंबाय थागोन बिपिएफ सरकारनिबो जों भिडिअ लाबोबाय थागोन दिनै जोङो मानि खारनाव प्रमद सारनि भिडिअ लाबोदों बेफोरबायदिनि थाखायनो जों भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना हमनो हादों निस्सय नाथाय दिनै नोंथांमोना प्रमद सारनि खोथा बुङोबा दुखु मोनो जाय हक आं बेखौनो बुङो नोंथांमोना दुखु मोनोबा मोनबाय था आरो गाज्रि मोनोबा मोनबाय था नोंथांमोननि दुखु मोननायाव खर' सानांगौ गोनांथि गैया थेवब्लाबो जों बुंहरो रिकुवेस्ट खालामहरो नोंथांमोना हायोब्ला प्रमदनि जानानै दङ जेला प्रमद सारखौ रिकुवेस्ट खालाम मोसौ बाजारखौ अपेन खालामना होफिननो थाखाय मानोना नोंथांमोनाबो मोसौ फाननानै माबा मोनसे टारगेट दङ बे टारगेटआ दिनै फैमाल जानो थांगासिनो दङ जानाय मोसौ दाननायनि थाखाय बन्द' खालामदोंबा बेखौ अरजाया दाननानै फाननायफोरखौ बन्द' खालामना मोसौ गोथां फाननाय बै जाय न'खरा दिनै माबा मोनसे टारगेट लानानै फानदों बाजाराव बेखौ बायना लाबोनानै जोङो दिनै हाल सिखायनानै बेजोंनो जों हालेवनानै जानो सानदों अब्ला बेखौहाय मा खालामगोन जों दिनै जायफ्रा थाखा फैसा दङ गोहो दङ जायफ्रा रां रुफा दङ बै बिथांमोनासो ट्रेक्टरजों हालेवनानै जानोसै बै बिथांमोनासो नोंसिनि इउपिपिएल हानजानि ट्रेक्टर बायना दोननायजों हालेवनानै जानोसै इउपिपिएल सरकार नोंथांनि ट्रेक्टरजों हालेवनानै जानोसै थाखा फैसा गोनाङासो नाथाय गोरिब गुन्द्राफ्रा माजों हालेवनानै जागोन गोरिब गुन्द्राफ्रा मोसौजों नांगोलजों हालेवनानै जायाबा मा उफाय दङ मा दाहार रिन लानानै सोरनावबा थाखा फैसा सुदनि ग्राव लानानै जोङो ट्रेक्टरजों हालेवनानै जानायनि उनाव जोंनि दाहारा सुदा बुरजा जालांबा नोंथांमोना सुखौ हरगोन नामा इउपिपिएल सरकारा सुद्राय हरगोन नामा बे सुदखौ साननानै नायदो एसे बर'फोरनि थाखायबो नोंथांमोना मोसौ बाजारखौ अपेन खालामफिननांगौ आंनि टारगेटआ बेसो मोसौ बाजारा अपेन खालामना होफिननांगौ मानो होनोब्ला गोबां आंहाथ' मोसौ गैजा रोङा बेखौ बाद दोन नाथाय गोबां बर' सुबुङा गोबां मोसौ दङ सोरबा बायदिया न'खराव 10 हाल 15 हाल मोसौ दङ बै बिथांमोना मा खालामगोन हालिसे मोसौआव जुदि 5,000ल' मोनोबा बिथांनि मोसौआ दिनै 50,000नि मोसौखौ बिथाङा 20,000 हरनांगौ जायोब्ला अब्ला मा जागोन मा फायदा बेखौ 10 बोसोर फिनायनि 5 बोसोर फिनायनि 7 बोसोर फिनायनि मा फायदा जागोन बियो बे मोसौखौ फाननानै बिथाङा ट्रेक्टर गंसे बायनो सानदोंमोन अब्ला बे मोसौखौ फाननानै ट्रेक्टरखौथ' बाद दोन साइकेल गंसे बायनो हायाबा मा सिमां सुजुनाय जाखो बियो नोंथांमोना बेफोर सिमांखौ फैमाल खालामहरनाय जागोन जाया दिनैनि दिनाव बे बर'फोरनि आइ आफामोना बोराय बुरै बैसोनि मानसिफ्रा दिनैनि दिनाव मानो रागा जोंदों मानो बिपिएफ सरकारखौ नागिरफिनदों जाहाथे बिपिएफ सरकारा दाफैफिनथों नोंथांमोननि बायदिबा दै आं बे बाथ्राखौ बुंहरबाय बिपिएफ सरकारा दाफैफिनथों बिपिएफआ जेन'बा गाज्रि मावलांबाय बै समाव गोबां गाज्रि मावलांबाय दे बिपिएफखौ नांफिनला जों बयनिबो रायजोनि नाथाय दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारा मोजां मावना देखायबासो इउपिपिएल सरकारखौ नागिरफिनगोन ना रायजो राजाफ्रा
इउपिपिएल सरकारा बेफोरबायदि बाजार साजारखौ खुला खालामना होबासो इउपिपिएल सरकारखौ नागिरगोन ना दिनै बिथांमोना मा बुंदों हा लामा सामायाबो बै समाव बिपिएफ सरकारा मावना होलांखानायसोनो अब्ला साननानै नायदो माखासे न' बाङाबो गोबां मानसिया कमेन्टआव बुंहरदों माखासे न' बांफ्राबो 2016-17आवनो बिपिएफ सरकारा एप्लाइ खालामजोबखानायसो बे न'आसो फैदोंनो आरो किसुमाना गोबां कमेन्टनि गेजेरजों बुंदों जायफ्रा न' मोनदों बेथ' बे बिपिएफ सरकारनि आमोलनि सायावसो मोनखानाय लिस्ट जाखानाय बेखौसो दिनै इउपिपिएल सरकारा माबा खालामना होदों जेनेबा लाबोना होफैदों बिनि सायावबो मा खालामदों रां जादों होननानै गोबां मानसिया कमेन्ट खालामदों आरो जायफोरना न'आ लुदोंमोन बेना सोरनाबा मा होनो गाहायाव मा होनो धालायानो गैया सोरनाबा न' उखुम मुदायानो मारिनो मोनाखै गासिबो खामानिया आजुरा जाना दंनो माने सा ससेल' आसखान्दा जानानै दंजोबो अब्ला दिनै बेफोरबायदि मानो जानो मोननांगौ जाखो फुरा खालामनानै हो प्लिज अननानै प्रमद बर' सार आखाइ खबजोबै नोंथांखौ रिकुवेस्ट खालामहरो जाहाथे सरकारखौ नोंथाङानो सालायबाय था आरो नोंथाङानो सिफ जानानै सासे मोजां सुबुं जानानै अरायसम थाबाय थायो आं बेखौनो नोंथांनिसिम गुरैयै खावलायहरनानै दिनैनि भिडिअखौ गासै आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमखौबो आङो गुरैयै रिकुवेस्ट खालामहरबाय जे अननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा निस्सय बुजि मोनदों मानो होनोब्ला आंखौ बबेबा साइडजों जानानै बुंदों बे बाथ्राया नङा जोङो गेजेरनि जानानै बुंनो गोनां जायो जोङो मानो होनोब्ला जाय सुबुंखौ जोङो गोरोन्थि मोनगोन जों बे सुबुंनिफ्राय बांसिन बे सुबुंनिथिं बा बे सुबुंनि साइडआव जोङो बांसिन बुंहरगोन जाय सुबुङा जेरै माखासे सुबुंफ्रा बुंहरो बिपिएफ हान्जाया जेबो खामानि मावाखै बा किसुमाना बुङो जेबो बुहुत खामानि मावबोदों जोंहा बेखौ फाजानांगौ गोनांथि गैया बिथाङा मावदोंमोनब्लाबो बिथाङा माखासे गाज्रि मावदों खोमा मोनसे समाव बिनि खारनावनो बिथाङा गोलैनानै थानो गोनां जाबाय दिनै बिटिआर सरकार फैदों बिटिआर सरकारा जाहाथे मोजाङै मावलाङो जों बेखौनो आसा खालामहरो मानो होनोब्ला बिटिआर सरकारा थाबाय थाजानो लुगैदोंब्ला बिटिआर सरकारखौ बा बिटिआर सरकारनि इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोनग्रा गासै सुबुङा जिथु इउपिपिएल हान्जाखौ थाबाय थाजानो लुगैदोंब्ला बिटिआर सरकारखौ थाबाय थाजानो लुगैदोंब्ला जाहाथे अननानै बिटिआर सरकारखौ मोजां मावलाङो बर' हारिनि थाखाय बेखौनो आं गुरै खावलायहरनानै गासै आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबोनिसिम आं आखाइ खबजोबै रिकुवेस्ट खालामहरबाय जाहाथे आंनि बे भिडिअनि गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि जालांब्ला नोंथांमोननिफ्राय आङो निस्सय निमाहा मोनगोन होननानै आङो रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय आरो लोगोसे दिनैनि भिडिअखौ आं स्क्रिनाव फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि